Alfonsa Corona Zari Hane Gizani Hane Matana Sergaya आंनि अनजाग्रा लोगोफोर बिदा फंबाय बिनानावफोर नोंथांमोना ससे इन्ट्रोखौ नायनानै बुजिखाबायने जेब्ला रुंसारि आलफनसा बर' नार्जारिनि सान फालिनाय जादोंमोन बे सानखालि गोबां फादारफोर सिस्टारफोर फैदों बिथांमोना गोबां गाबदों बिथांमोननि मेगनाव मोदै गदों नोंथाङाबो नायब्ला नोंथांनि गोसो मेगनावबो मोदै गगोन नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना बुजिनो मोनगोन आसरित सोमोनांथाव दुखुनांथाव आसरित सिमां बादि जालांबाय लोगोफोर अन्नानै दान्दिसे नायलांदो लोगोफोर नायब्ला नोंथांमोना बुजिनो मोनगोन आलफनसा बर' नार्जारिनि जेब्ला रुंसारि सान फालिनाय जादोंमोन बर' नार्जारिया गोदै गारांजों गान खनो बर' नार्जारिनि रुंसारि जानाय दिनावहाय नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां बिशप आरो बेजों लोगोसे गोबां दौरिफोर सिस्टारफोर आरो गोबां हारिसनिफ्राय नुजाफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय दानो आङो आफा इसोरनियाव बिमा मारियानाव आङो आरज खालामो जाहाथे नानि आलफनसा जिउ सोरजिना सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनो आङो बे गितखौ आङो खननो सानदों
Insya Allah.